सरकारा बहा थैनानै दं माने बेफोरखौ नोजोर लादिया बेफोरखौ जुदि जों प्रटेक्ट खालामना होयोब्ला जों बे जायगायाव जुदि प्रटेक्ट जानानै जुदि थायोब्ला जोंनि हा हुवा निरापद जायोब्ला जों मानो आलाय सिलाय खारलाबायो जेरै प्रटेक्शन थाखाय बेबस्था खालामनानै एरिया खालामदों जों बे एरिया खालामदों बे एरिया दिनै मानो बायफ्ले जिफ्ले आलाय सिलाय जानो खारो नामा मानसिया थांनानै थानो थाखाय लामा नागिरो मानसिया आलाय सिलाय जानो थाखाय लामा नागिरा दा दिनै जों जुदि थांनानै थानो लुबैनानै जुदि दिनै खारबाय बायदोंब्ला बे दायनिया जिल्लानि डिअ अफिसाव बै दाखालि 4 थारिखखालि सान्तिपुरनि सोनाबजाय अदालगुरि गामिनि गासै 300 न'खर बेखौ होखारनायनि जानाखि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लाहार फाहार खालामदोंमोन आरो 4 थारिखखालिनो बे अदालगुरि जायगायाव थांनानै बे बर' बुरि बुरि सानैखौ जे बे दाफनायाव बुलायनाय जों माने नुदों मिडियायाव ओमफ्राय बेखौ लानानै आङो मा जामारदों मैया 5 थारिखखालि आङो बे जायगायाव थांदों लोगोफोरखौ लानानै नायदिंदों दा बेयाव थांनानै आं गासिबो रिपर्टखौ लाना फैदों दा बेखौनो आं दिनै चिरां जिल्लानि डिअ फनाव रायज्लायना फैदों आंजों गोबां रायजोफोर दंमोन दा बिथांमोनहा थांजोब्बाय दा आसलथे बे जायनाखि अदालगुरियाव जानाय घटना बे जायगायाव बर'फ्रा 2005आव थानायनि मोनसे डिअफनि माने लेखा दङ बिसोरो बे जायगायाव 2005आव थादों बिनि डिअफनि लेखा दङ दा बे हिसाबै 2005आव थादोंब्ला जे नैबे हाग्रायाव थादोंब्लाबो जेरावखि थायाखै मानो बिसोर थानो स्कुल बानायना होनांगौ आयेनाव दङ दा बिसोरखौ होखारनो हाया दा आं बे लेखाखौ मोन्दों 2005आव जायनाखि बिनि डिअफ चिरां जिल्लानि डिअफ बे डिअफआ बे जायगायाव जे एनक्रस जादों बे हाग्रायाव जे एनक्रस जादों अदालगुरि जायगायाव बे होननाय रेकर्ड दङ दा बिसोर थानायनि जायनाखि रेकर्ड बे गभर्नमेन्ट रेकर्डआव दङ आरो लोगोसे बिनि उनावबो बे जायगानि रायजो राजाफ्रा बेनि चिरांनि डिअफजों रायज्लायदों रेन्ज अफिसारजों रायज्लायदों आरो बिसोरबो बे जायगायाव थानायनि बाथ्राखौ बुंदों थानो मोनगोन थानो हागोन जिपिएसबो खालामदों आरो बिसोरनो माने बे जायगायाव गोबां माने भटार आइडि खालामनाय ओमफ्राय गुबुन गुबुन डकुमेन्टस खालामनाय बेखौ खालामनो हादों ओमफ्राय पलिटिकेल लेभेलावबो दा जोंना माने बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो लोगोसे फरेस्टनि इएम रन्जित बसुमतारीजों रायज्लायदों आरो बिथांमोनाबो जे थानो मोनगोन नोंसोरो बे जायगायाव नोंसोरनि लेखाल' थिग थानांगौ नोंसोर 2005नि लेखा बानाय होनलायनायखाय बिसोरो 2005नि लेखाखौ बिसोरो खालामना लादों दा बेफोरबायदिखौ नायोब्ला दा बे जायगायाव बिसोरखौ माने दोननाया बे फरेस्ट डिपार्टमेन्टआनो दोनदों आरो लोगोसे पलिटिकेल माने तरफनिफ्राय बे प्रमद बर'मोनहा बिसोरनो इनकारेज खालामदों बेयाव थानो थाखाय दा बिसोर जुदि बेयाव थानो थाखाय इनकारेज खालामदोंब्ला थानो थिनदोंब्ला आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो थानो जुदि बुंदोंब्ला बिसोरखौ जुदि बे जायगायावनो थानायनि लेखा पत्र खालामनानै जुदि होदोंब्ला दा दिनै मानि थाखाय इभिकसन बेलाय मानि थाखाय बिसोर होखारनो नागिरखो दा प्रश्नआ बेनो दा गोरिब दुखि बर'फोर जेरावखि थाया नोङो 2005नि सिगां जुदि थादोंब्ला बिसोरनोथ' दिनै थानायसो बेबस्था खालामनांगौ बिसोरखौ होखारनोथ' बाथ्रा थानो हाया दा जोंनि मानसिफ्रा बे जायगानि मानसिफ्रा बर' मानसिफ्रा थागिबि फिसा जों बे थागिबि फिसाखौ आलाय सिलाय दिनै दगमाव खालामना होयोब्ला जिबननि खुनु मोनसे माने स्टेबोल थानायनि बेबस्था जुदि खालामना होआब्ला बे दफा दफा खोथा बुङोब्ला नोंसोर बेयाव थानो मोनो एखनबा थानो मोना होननानै जुदि बुङोब्ला होखारबाबो नागिरब्ला बिसोरनि जिबना बोरै जागोन दा गोरिब मानसि बे गोरिब मानसिखौ जों अनाब्ला सोर अननो जों दा बिटिआर गभर्नमेन्ट मोनबाय बिटिसि गोदान सरकार फैबाय दा बिसोर जुदि अनाब्ला सोर अननो सोर अननांगोन ना
आरो गोरिबखौ जुदि जों अननो रोङाबा गोरिबफ्रा जौगायाब्ला होनब्लालाय जाथिया बोरै जौगानो बेखायनो जोङो बे गोरिब गुन्द्राखौ जों बांसिन अननांगौ बिसोर असहाय मानसि बिसोर जेबो गैया बिसोरनो सहाय नांगौ बेनिखायनो जों बिसोरखौ बांसिन अननानै बिसोरनो जों सहाय होनांगौ बे जोंनि दायित्व जानांगौ दा खिन्थु होखारलाबायनो नागिरनाय बेथ' मोजां माबा नङा बे आरो इनहिउमेन कार्ज बे इनहिउमेन कार्ज बेखौ होखारलाबायनो हाया दा अबयसे फरेस्ट डिपार्टमेन्टआ बुंदों जे बिसोरखौ दस्रा जायगायाव माने बोखारनानै लानानै दोनहैनो बे बाथ्रा बुंदों दा जायगा मानसिया जों जेराव थाखाबाय जोङो बे जायगाखौ नागारा बे बाथ्रा बुंदों आरो मोनसे माने सोंलु फैदों दा दिनै बर'खौल' मानो टारगेट खालामबाय थायो मानो बर'खौल' होखारनो नागिरबाय थायो दा जोंनिखौल' मानो होखारो मानो होखारा दाथ' बे ओनसोलाव बे हाग्रा ओनसोलाव बिराद बुरजा माने गुबुन जाथिफोर बाहेरानि मानसिफोर बेबो जोंनि जायगानि मानसि नङा बेबो जोंथ' बर'फ्रा बे जायगानि आसामनि थागिबि फिसा जों बे आसामनिफ्रायनो बबेबा खना जायगानिफ्राय फैनानै जायगा नागिर नागिर थाफैनाय जानो हागौ मिक्स जानानै थाफैनाय जानो हागौ खिन्थु जायफ्रा बाहेरानि थारिखै आसामनि नंथ्रा भाषायाबो गोदान एखेबारे बुजिनो हाया जों झारखन्डनि फैनाय दङ जेरै छत्तीसगढ़नि फैनाय दं मानसिफोर दङ दा बिसोरथ' 2005नि फरेस्ट जायनाखि नैबे डुवेलार्स एक्ट बे फरेस्ट जायनाखि राइट्स एक्ट बेनि माबायावथ' बिसोर गोलैया आउटआवबो बिसोरथ' गोलैया बे आयेन बादिब्ला फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आयेन बादिबा बै जायनाखि गुबुन गुबुन जाथिफोर थाफैदों हाग्रायाव बिसोरनि थानाया मोनथाम जेनेरेसननि सिगां थानाय जानांगौ जेराव मोनथाम जेनेरेसनबा मोनसे जेनेरेसनखौ 25 बोसोरखौ लादों दा 25 बोसोरब्ला मोनथाम जेनेरेसनबा 1930 जायो दा 1930निफ्राय बे जायगायाव थानाय जानांगौ दा जोंथ' नुजोबदोंना गासिबो बे हाग्रायाव खुनु रावबो 1930निफ्राय थायाखै थादोंब्ला बे जायगायाव गोदो सायफोरनि दिनाव बर'फोर थादों बर'फोर बादै खुनु रावबो दा जायफोरखौ बुंदों आरोखि सावथालखौ होनना बुं बे उरावफोरखौ होनना बुं बा नेपालि होन बांगाल जुंगाल जायखौ जाथि होनना बिसोर रावबो गैयामोन बे जायगायाव अब्ला दिनै जायफ्रा थानो मोना बिसोर थागासिनो दं दिनै आरो जायफ्रा दङ बिसोरथ' बावाखै बुंनो थांब्ला नै बावथाराखै सोरबा रिसेन्ट बे 2005नि जायनाखि माने फरेस्ट राइट्स एक्ट जायनाखि नियम बिनि नियमनि उनावबो बिसोरो एनक्ल'ज खालामनानै दं दासिमबो एनक्ल'ज खालामनानै दं दा दिनै बिसोरखौ होखारनायनि बेब'स्था लाखिसै दा खिन्थु गावनिखौसो होखारनानै लाबाय बेथ' जोबोद दुखुनांथाव जायोना बेनिफ्राय दुखुनांथावनि मा थानांगौ दिनै प्रमद बर'मोनहा सिन्था खालामनांगौ जे दिनै बे गावनि माने माबाफ्रा फिसाफ्रा जुदि आलाय सिलाय जायोब्ला बे बिमा बिफानि नोजोराव बेसेबां दुखुनांथाव सोर बिमा बिफा सैज्य खालामगोन गावनि फिसा फिसौखौ आलाय सिलाय जानाय नुयोब्ला आरो सोर फिसाफ्रा गावनि बिमा बिफाखौ मोदै रथ' गाबनाय नुयोब्ला सोरनि फिसाफ्रा बेखौ सैज्य खालामगोन दाथ' बे होखारोब्लाथ' बिदि अबस्था जागोन बिसोर न' बां गारना खारनांगौबा न' बां माने बुख्रुबना ओंखारजायोब्ला बे अबस्था जागोन दा उथे मा खालामनो दिनैलाय दा नोंसोर थानोबो थिनो आरो होखारनोबो नागिरो नोंसोर लेखाबो बानायहोयो डिपार्टमेन्टआबो आरो गावसोरबो बिटिसिनि सरकाराबो फेरेंगामोनाबो थानायनि मोनसे लेखा बानाय होनना बुङो लेखाबो बानायनानै लाबाय दा दिनै थेवबो होखारनो नागिरब्ला मा खालामना जाबावनो बिसोरलाय मा खालामना जाबावनो आं ओंखायनो मोनसे माने साजेसन होनो लुबैदों प्रमद बर'मोनखौ जे फेरेंगामोनखौ नोंसोर बे मानसिफोरनि जिउआ जेबो गैखाला बे मानसिफोरनि गथ' गथायफ्रा जिबन जाखाला जेब्ला बे मानसिफोरनि फिसा फिसौफोरखौ नोंसोर गोदना सेथे सेथे बुथारजोबदो फेरेंगामोन आं बे बाथ्राखौ बुंनो लुबैयो प्रमद बर'मोन नोंसोर ओरैनोबो बोसोरफ्रामबो एंक्रजार्स माबा माबि होननानै गावथारलायगासिनो दं एखेबारे सोरबा न' बां सावनाय सोरबा गावथारनाय बे खालामगासिनो दं जे खालामदो नोंसोर बेखौनो खालामनाया स्रा जाथोंसै जोबथोंसै समयसा आरो दिनै रायजो राजाखौ खालामनो लुबैदों बे हाग्रायाव थानाय ओनसोलनि रायजो राजाफ्राबो नोंसोरबो गथायहैदो बिसोरनो बे फेरेंगामोननो प्रमद बर'मोननो गथायहैदो गोदनाव सेथेना बुथारथोंसै ना दा 2005आवनो बिसोर दंखायो जेनेबा रेकर्डआनो दंखायो जेनेबा लेखानो दंखायोब्ला अब्ला नों 2024आवसो बोरैहाय माने वाइल्ड लाइफ सेंसुरि बानायनो फालाय बेथ' दुखुनांथाव बानायथों जोंहा दुखु गैया माने जिब जुनारफ्राबो थांनानै थानांगौ जोङो हाग्रा बंग्रा जोङो नांगौ हाग्रा बंग्रा गैयाबा जाय रिजार्भ फरेस्ट गैयाबा थांनानै थानो हाया जोंनि आंगो लोगो रिजार्भ फरेस्टआ दा जिब जुनाराबो जोंनि आंगो लोगो थांना थानो बिसोर नांगौ बिसोरनोबो सेंसुरि नांगौ वाइल्ड लाइफ सेंसुरि नेसनेल पार्क खालामथों जोंबो नांगौ खिन्थु दिनै बर'फ्राबो मोनसे प्रटेकसन दंमोन ना मानो बेखौ सिन्था खालामदिया बर'फ्राबो प्रटेक्टेड क्लास प्रटेक्टेड जाथि जेरै जिब जुनारखौ प्रटेकसन खालामनानै दोनो बिसोर निरापत्ता होयो दिनै बर'फोरखौथ' साहिबनि दिनावनो खुन ब्रिटिशनि समावनो 1886आव मोनसे हा हुनि आयेन बानायनानै जोंनो हा हुनि निरापत्तानि थाखाय बेब'स्था खालामना होदों जोंनो प्रटेक्टेड जों जाथि होननानै जोंखौ माने प्रटेकसन बेब'स्था खालामना होदों आरो बे हा हुनि आयेन 1886खौनो आरोबाव 1947आव गपिनाथ बरद'लै समाव एमेन्डमेन्ट लाबोनानै
बेखौ सेपारेट ट्राइबेल बेल्ट ब्लक खालामना होदों दा जोंनि बे ट्राइबेल बेल्ट ब्लक जोंनि प्रटेक्टेड एरिया बे जोंनिनो बे प्रटेक्सननि बे माने एरिया बियो जों प्रटेक्टेड क्लास दा जिब जुनारखौ जेरै प्रटेक्सन थाखाय बेबस्था खालामना दोनै एरिया खालामना दोनदों जोंनि बे एरिया खालामना दोनदों बे एरिया दिनै मानो बायफ्ले जिफ्ले जाखो दा कुइसना बे दिनै जोंनि सरकारा बहा थैनानै दं मानो बेफोरखौ नोजोर लादिया बेफोरखौ जुदि जोंनो प्रटेक्सन खालामना होयोब्ला जों बे जायगायाव जुदि प्रटेक्ट जानानै जुदि थायोब्ला जोंनि हा हुवा निरापद जायोब्ला जों मानो आलाय सिलाय खारलाबायनो मानसिया आलाय सिलाय जानो खारो नामा मानसिया थांनानै थानो थाखाय लामा नागिरो मानसिया आलाय सिलाय जानो थाखाय लामा नागिरा दा दिनै जों जुदि थांनानै थानो लुबैनानै जुदि दिनै खारबाय बायदोंब्ला बे दायनिया सोरनि जोंनि हाखौ मानो निरापद होआखै हो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकआ गैला बायफ्ले जिफ्ले जाजोब्बाय लाख लाख बिगा दिनै गुबुन जाथिया जोंनि हाखौ सेनानै लाफैजोब्बाय जोंनि जायनाखि एरियामोन प्रटेक्सननि जा एरिया दंमोन प्रटेक्टेड एरिया बे ट्राइबेलफोरनि बे दिनै बायफ्ले जाबाय गैलिया जेबो जों बहा थाबावनो दालाय जों बहा थांबावनो जोंनो प्रटेक्सन हो जों नांगौ बे बेल्ट ब्लकनिफ्राय इसेबां दङ ओंखारजोब मानो ओंखाराखै आथ' आयेनबो दंखायो जोंहा बेल्ट ब्लक प्रटेक्सननि आरो लोगोसे 2018 आरोबाव माने हाइकर्टआ अर्डार होबावबाय जे ट्राइबेल बेल्ट ब्लक इसेबां माने एंकर जादों बेखौ होखारजोबनांगौ होनना बुंदों दिनै सरकारा मानो बिनि इनिसियेटिभ लायाखै होखारजोब ओमफ्राय होखारजोबनानै बे हाग्रायाव इसेबां बर'फोर दं जायफ्रा इलिगेल हाबनानै दं लाबोजोब दोनफै जों मोजां मोनगोन आरोखि बिदिब्ला अब्ला दसेबो बिफां फांसेबो हाग्रा दाननाय नङा रावबो दा आं खावलायदों जोंना बे बिटिआर सरकारा बेखौ खालाम माव आरो ट्राइबेलफ्रा जेराव दासिम दं जेराव जेराव थादों बेफोरनो हा हो 2005आव जायफ्रा हाबना थाबाय हाग्रायाव बेनो हा हो बिसोरनो थानो जायगा हो लामा सामा बानायना हो न' बानायना हो बेखौ जों लुबैयो आरो बर'फ्राबो जायफ्रा हाग्रायाव हाबदों जाहाथे गोदानै हा दाना जों बेखौ खावलायो बे फरेस्ट डिक्लेयार जायनाखि एक्ट फरेस्ट रिजार्भ फरेस्ट राइट्स एक्ट 2006नि आयेन बादियै जाहाथे गोदानै रावबो बे आयेनखौ सिफायनानै जाहाथे हाग्रा दाना जों बेखौ खावलायदों रायजो राजाफोरखौबो